खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों। मेष राशि लिरनाय फरायनायाव जाफुंसार जानो हागोन, धोन आरजिनो राहा मोनगोन, गोजोन नखर दानो हागोन। वृष राशि मोनखानाय खामानिखौ खोमाना लानांगोन, मिजिं बायफ्लेनानै दुखु सहायनांगोन, गोसो गाज्रि मोनगोन। मिथुन राशि सानाय सुनायजों साना बारलांगोन, मावनो दांनो हायैनि गोसोआ दुखु मोनगोन, गोब्राब सान। कर्कट राशि आनजादनि गाहाम फिथाइ मोनगोन, गोसोआ गोग्गानाय मोनगोन, बिमा बिफानि बोर सारस्रिनाय मोनगोन। सिंह राशि मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनो हागौ, मावनाय दांनायाव हेंथा नुजाथिगोन, साना गाहाम नङा। कन्या राशि साना मुलाम्फा गोनां जागोन, मावनो लानाय गासै हाबाफोराव जाफुंसारनाय मोनगोन, खाफाल गेवगोन। तुला राशि सानसेमानि उसुखुथु मोनगोन, खामानियाव गोसो होनो हानाय नङा, सानखौ बारहोनो गोब्राब जागोन। वृश्चिक राशि सोलोंथाइ लानायाव गेदेरफोरनि बोसोन मोनगोन, ओनसोलाव मुं जागोन, बयजोंबो बाख्नायजागोन। धनु राशि देहानि जेंनाया बाङाइ जागोन, गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, बिमा बिफाया गोजोननि हां लागोन। मकर राशि पाप मावनानै हमजानो गिगोन, साना गुलाय गुजाय साननायजों बारगोन, इसोरखौ सिबियोब्ला गोसोआ स्रां मोनखांगोन। कुम्भ राशि देहाया हरखाब गेरेबगोन, रांनि गोनांथि जागोन, गुबुननिफ्राय मदद लानांगोन। मीन राशि नखराव बेसेन गोसा मुवा लाबोनो हागोन, रांनि आंखाला जोबस्रांगोन, नखराव लोखि फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।